नै कम्पानियाव मावग्राफोरा नै दाना बोरै थाखोमा मबाइल थुफैदो नै आरो माखासे दंबावोसो बैनो नुदोंना मबाइल थुग्राफोरा नायलाय नै मायबा रिल्स बनायलायदों मालाय इसोरासो नायलाय बा एक्टर बानायसै इखो एक्टर सोरखो इखो जंगलबारिनि फालतु खामना आलो दे बेगर मजा खालामदोथ' दानब्रा बिराद मोजां नुदों सिरि आन्दो नोंखौ दानदो हो सना बागुरुम्बा मोसानो दे फट' खेबनो दे आंनियाव मबाइल गोदानाव